बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों दे लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन हाबा आरो बे हाबाया सोरनि आङो बेखौ डिटेल्सै नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना माने आङो सिगाङावबो भिडिअ होदोंमोन लोगोफोर नोंथांमोननो माने सावताल हिन्जाव लायनाय भिडिअ होदोंमोन ना नैबे सावताल हिन्जाव लायनाय भिडिअआ मा होनना बुङो हिन्जावानो दिनै माने बिथांमोननि हाबा आरोना जायखौ होनना बुङोब्ला माने सासे सावताल थारमाने जोंनि न'खरा थारमाने बेखौ उन्दैनिफ्रायनो लाबोनानै फेदेरदोंमोन आरो ने फेदेरनानै देरबाय लावखांनायनि उनाव हाबा जानायनि बैसो जानायखाय दा बिथांखौ हाबा खालामनानै होबाय जोंनि बर' न'खरा बेनिफ्राय आरो लोगोसे आरो हिन्जावा खिन्थु सावतालानो दे बेबो सावतालानोमोन जोंनि बर'नि न'खरावनो देरनाय ओमफ्राय दा बिथांखौ हाबा खालामना होनाय जादों आरो दा नायलांदो आरो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर दे नैबेयावनो जादों दे हाबाया आङो एसे डिटेल्सै दिन्थिलांनो नाजागोन सावताल आरो बर' जयेननि हाबा आरो बेयो नै बिसोरो हिन्जाव लागोनि मानसिफोर आरो ना गासैबो फुरा हिन्जाव लागोनि गोजा गासैबो नै बिसोरो मोसौ गथायनाङा आरो हिन्जाव लागो जायहा हौवा गोदान बे बिबनावनो मोसौ गथायनांगौ जाहैदों मोसौआ नै बिबनांनो हौवा गोदाना मोसौ हरनांगौ होननानै मोसौआ जाहैबाय बेबायदि दा मोनसे बियो परम्परा नियमखा बेखौ हराबाथाय आरो बियानो हमायसादोंसैसो लांफिनलायनाय हाथाय हाथायखौबो माबाया माबा खालामनानैसो मोसौ लांनायनि सिगां थारमाने मोखां सुनांगौ जाहैबाय हाथाय फुनांगौ बेबायदि आरो दिनै लोगोफोर लोंनांगौ जाहैदों आरो बाङाय दैखौ थारमाने बिब'आबो बिफंबो लोंनांगौ दैखौ मोसौनो दै सारस्रिना होनांगौ जाहैदों नै हौवा गोदाना भय करे सेग्रुयो
खालामनांगौ खुलिनांगौ नामा गथायना होबाय आरो जेनेबा এতিয়া পুরা গোটাই দিয়া হল আর নাকি পরম্পরা নিয়ম নাই তো পরম্পরা নিয়ম আগত পরে চলি থাকা ন কিনার ভাইটি দিবা লাগা হয় তোরা তো ন Hui na cala akin tu. Cala bentuk. Akan ni, mending. Coba. Manji. Pak. Boleh mau nih, airnya semuanya. Nungsurnya lema aja. Biaya. Oh, ayo beda. Oh. Biaya le biaya. Ayo beda. Boro-boro mana sautal mosaनायाव जेनथारा माथो ने बा बर'
होबाबो होथारो सावताल मोसानाया हायोलै ना रोङो माथो ना हा आरो नोंसोर सावतालसो दै बिसोरो दख'ना गाननांगौबाबो सावतालसो दै सावताल जानायानो बन्द' जालायबाय ना मोसानाय नायनानैनो